गोदान बोसोरा फैबाय दं रायजो राजा नोंथांमोन। दिनै खै थारिख जाखो? 18 थारिख जाबाय। 10-12 दिननि उनावहाय दा गोदान बोसोरा फैसिगोन। दा गोदान बोसोराव सोर सोर मा थांखि लादों बे गावबागावनि बाथ्रा। नाथाय आङो मोनसे थांखि लादों। 2025 बे गोदान बोसोरनिफ्राय आङो गावखौनो सोलायनो नागिरदों। I want to change myself। बे गोदान बोसोराव माबायदि सोलायनाय? आंनि गाज्रि सानस्रि, गाज्रि हुदा बेखौ जालदाब गारनानै मोजां खोथा सिन्था खालामनाय आरो गोदान मोनसे जौगाखां थांखि लानानै आं गावखौ सोलायनो नागिरदों। दा नोंथांमोना सोलायनो लुबैगोन ना लुबैयाखै? आंथ' बुंदों जोंहा सोलायनांगौ दं। जोंहा बयबो गावबागावखौनो सोलायनांगौ दं। जोंनि साननाय हनायनिफ्राय लानानै मावनाय दांनाय बेफोर मोनफ्रोमबो बिथिङाव जोंहा सोलायनांगौ दं। आं बुंबाय बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमा बिफा नोंथांमोनखौ जोङो दिनैनिफ्राय सोलायनो हायो। फैगौ गोदान बोसोरनिफ्राय जों सोलायनो हायो आरो बे सोलायनायखौ जों दिनैनिफ्रायनो खालामनो हायो। माबायदि सोलायनाय? जोंनो माबायदि सोलायनाय नांगौ? जोंनि सिन्थाया जानांगोन आङो सोलायनानै आंनि न'खरावबो आं मोनसे सोलायनाय लाबोनि। आङो सोलायनानै आंनि गामियाव आं मोनसे सोलायनाय लाबोनि। आङो सोलायनानै जाथियाव समाजाव मोनसे सोलायनाय लाबोनि। दा आं बुंनो नागिरदों बेवहाय जोंनि माखासे गोरिब गुन्द्रा मानसिफोर दं। खामला मावनानै जाग्रा, हाजिरा मावनानै जाग्रा, थेला बोनानै जाग्रा, मालायनि न' थांनानै खामानि मावना न'खर खुंग्रा मानसिफोर दं। आं बुंदों बिसोरखौ दिनैनिफ्रायनो जों सोलायनो हायो। नङाबा थांथारथोंसै बे 2024 सना 10-12 दिनसोआ 25निफ्राय आं सोलायनोसै होननानै जोङो सिन्था खालामनो हायो। माबायदि सोलायनाय? जाय सोलायनायनि गेजेरजों नोंनि न'खराव सोलायनाय फैगोन। जाय सोलायनायनि गेजेरजों नोङो नोंनि गथ'खौबो माबा मोनसे खालामनो हागोन, माबा मोनसे सोलायनाय लाबोनो हागोन। मानोना गोसोआव लाखि, दिनै बेवहाय जायफ्रा खामला हाजिरा थेला बोनानै जाबाय दङ, एसे सिन्था खालामनानै नायहर। दिनैनिफ्राय 100 इयार्स सिगां, दिनैनिफ्राय 100 बोसोर सिगां नोंसोरनि बिफानि बिबौआबो थेलाखौनो बोदोंमोन। नोंनि बिफानि बिबौआबो खामला हाजिराखौनो मावनानै जादोंमोन। दा जों बेयाव सोलायनाय लाबोनांसिगोन। दा बेवहाय सोलायनाय लाबोनो गोनांबा जोंनाव साननाय हनायफ्रा जोङो सोलायनो नांगोन। मानोना नोंनि नोम्फानि बिबौआबो जेला गाव थेला बोबाय दंमोन अब्ला गावनि फिसालाखौ बुंदोंमोन, ओइ आथिं आखाइ राबाय, आंजों गाबोननिफ्राय खिन्थु खिबु उनाव थेला नारफानो नांगोन। बाजाराव थांनायाव फिसालाखौ बेबायदिनो खिबु उनाव थेला नारहोफादोंमोन। गावनि दिना थांबाय, फिसालाखौ थेला नारग्रा खालामबाय। फिसालानि दिनाव फिसालायाबो थेला बोग्रा जाबाय। आरो बे बिफायाबो गावनि फिसाखौ बुंबाय, एसे देरबाय, आथिं आखाइ राबाय, आंनि खिबु उनाव थेला नारनांगोन। बे गथ'आबो थेलाखौनो नारबाय, देरनानैबो थेला बोग्रायानो जाबाय। दा होमबा जोंनियाव सोलायनाय फैनो गोनांबा नोङो सोलायग्रोनांगोन ना गोनाङा? जोंनि साननाय हनायखौ जों सोलायनो नांगोन ना नाङा? माबायदि साननाय हनाय? आंनि फिसाखौ आं थेला बोग्रा खालामला, आंनि फिसाखौ आं खामला हाजिरा मावग्रा खालामलिया, आंनि फिसाखौ आङो मास्टार खालामनोसै, आंनि फिसाखौ आङो प्रफेसार खालामनोसै, आंनि फिसाखौ आं साइन्टिस्ट खालामनोसै, AS IAS अफिसार खालामनोसै। बे सानस्रिखौ जों लानानै फैनांगोन। बै जोंनि गाज्रि सानस्रि, नेगेटिभ सानस्रिखौ जों सोलायनो नांगोन। जोंनियाव जेलानाखि नेगेटिभ माने मा जानो, जानाय नङा बिदिजों, बे मानसिया आंखौ मानो नायबाय दङ, दायना नामालै बियो, बे नेगेटिभ सानस्रि नोंना। नेगेटिभ सानस्रिया बेखौ बुङो। आंबो बैखौथ' ओमफ्राय नायबाय दं, आंखौ ओरै नायबाय दङ, आंखौ मानोबा रागा जोंदों नामालै होननानै आं सानदों। बे नेगेटिभ सानस्रि, बे नेगेटिभ सानस्रिखौ जों गारनांगोन, सोलायनांगोन। आं बेखौनो बुंदों। मानोना बेवहाय जेसेबां बिमा बिफाफोर दङ, सोरबा मास्टारनि फिसायानो होन, प्रफेसारनि फिसायानो होन, सोरबा थेला खामला हाजिरा मावनानै जाग्रानि फिसायानो होन, बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो आरो बिसोरो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो। दानिया जों सानदोंना सानाखै बिनि सायाव सोनारगोन। नों सानफेरदोंना सानफेराखै जे आंनि गथ'आ डक्टर जानो हायो? नों सानफेरदोंना सानफेराखै
आंनि गथ'आ मेट्रिकआव 98% लाखिनो हायो बिनि सायावसो सोनारगोन नाथाय जोंनियाव बे सेल्फ कन्फिडेन्सआ गैया आत्मबिसासा गैया जोंनियाव बे आत्मबिसासा गैया गावनि सायाव फोथायनाया बे गैया जोंनियाव बिमा बिफानाव जों बर' मानसिफोरनियाव बे आत्मबिसासा खम जोङो सानो आंनि फिसालाया बहा जानो आंनि गथ'आलाय बहा जानो आं खामला हाजिरा मावग्रानि फिसालाया बहा लेखा गोरों जानो हदाय जोंनि सानस्रिया बेबायदि दा आं बुंदों बेखायनो बे सानस्रिखौ जालदाब गारनांगोन आत्मबिसास गावनि सायाव फोथायनायखौ लाखिनानै जोङो आवगायनो नांगोन नङाबा जोंनियाव जेबो सोलायनाय फैनाय नङा नोंनि न'खराव जेबो चान्स फैनाय नङा नोंनि न'खरा दा जेरै दं फैगौ 100 बोसोरनि उनावल' बेबायदिनो थाबाय थागोन दा ओंखायनो नोङो बेवहाय जोङो माबा मोनसे सोलायनाय लाबोनो गोनांबा नोङो गावखौनो सोलायनो नांगोन आरो नोङो जेब्ला सोलायगोन अब्ला नोंखौ मानसिफ्रा बायदिसिना खोथा बुंगोन नोंखौ मानसिफ्रा बायदिसिना खोथा बुंगोन गाबोन सोरबा सासे थेला बोग्राया गामिनि मानसिफोरनो बुङोब्ला आंनि फिसाखौ आङो डक्टर खालामनो नागिरदोंलै होनबा गोबां मानसिया मिनिगोन सोरबा बुंगोन दैद जाम्बा नोंनि फिसालाया बहा डक्टर जानो थेलाखौनो बोनो हो होननानै बुंगोन दा ओंखायनो आं मोनसे खोथा बुंनि रायजो राजा नोंथांमोन गाबोन सोरबा माबा मोनसे गोदान सिन्था खालामनानै बेवहाय हाजिरा थेला बोनानै खामला मावनानै जाग्रा गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा गाबोन माबा मोनसे मोजां सिन्था खालामनानै नोङो माबा मोनसे गुबुन खामानि मावनो नागिरोब्ला नोंखौ बायदिसिना बुंगोन नोंखौ बायदिसिना सोंखारिगोन अब्ला नों सानदो येस आंनि खामानि मावनाया जादों दा सल'बाथा मोनसे दङ सल'बाथा माने नंगुबै सल'बाथा सानै बिफा फिसाला जाहैबाय बिसोरो मोनसे गोजान जायगायाव थांनानै मासे गराय बायनानै लायदोंमोननो दा गरायखौ थाबायनानै होनानै लाबोबाय थादों लामा लामा बिफाया सिन्था खालामबाय फिसालाया 12-13 बोसोर बैसोनि बिफाया सिन्था खालामबाय बे गथ'आ मेंसिगोन बियो गथिखे गथ'खौ आङो गरायाव गाखोनो होनसै ओइ बाबा नों गरायाव गाखोदो दा बेबायदि बुंनायखाय फिसालाया गरायाव गाखोबाय बिफाया थाबायबाय बेबायदिनो ससे फैबाय फिसालाया गरायाव गाखोबाय बिफाया थाबायनानै फैबाय थाबाय थाबायनानै फैबाय थाबाय ससे थांनानै सानै मानसि लोगो मोनबाय सानै मानसिया नुनानै बुंबाय दाना फिसालाखौ दै माबायदि फिसालै बियो माबायदि गथ' बेलाय बिफाया थाबायगासिनो दं गाव आरामसे गरायाव गाखोदों थै मोजां फिसा नङालै बेर जाबाय गथ'आ खोनाबाय बुंनायखौ खोथायाथ' नंगौ आफाया थाबायबाय दं आं गरायाव गाखोदों आं गाखोलानो होननानै फिसालाया गरायनिफ्राय ओंखारबाय आफाया नों गाखोदोर जाहैबाय बिफायाबो सिन्था खालामबाय दे फिसालायानो बुंबायबालाय माथो होननानै बिफाया दाना गरायाव गाखोबाय थांबाय बेबायदिनो ससे थाङै थांनानै आरो सानै मानसि लोगो मोनहैलायबाय दाना सानै मानसि लोगो मोनहैबा बै सानै मानसिया बुंबाय बिफाखौ दै मा जातनि बिफालै बेलाय फिसालाखौ थाबायहोना गाव आराम गरायाव गाखोदों थै मोजां बिफा नङालै बेर जाबाय बिफाया सिन्था खालामबाय नोंनियाथ' नंगौलै फिसालायासो गाखोनांगौ दाना सिन्था खालामबाय सानैबो गाखोनोसै दोननानै गरायाव सानैबो गाखोबाय गरायाव जेला सानैबो गाखोनानै थाबाय आरो माखासे मानसि लोगो मोनलायबाय लामायाव अब्ला बे मानसिफ्रा बुंलायबाय माबायदि मानसि बिसोरलाय इसिबां सान्दुं गोसायाव सानै गाहाम गरायाव गाखोदों गरायखौ फुथारनो नागिरदों नामा बिसोरलाय फाफिफ्रालाय जाबाय दाना बिफाया गरायनिफ्राय ओंखारनानै फै आफा दंफां सिङाव एसे जिरायनि सिन्था खालामबाय माथो गासिबो गाज्रि फिसालाखौ आं गरायाव गाखोबाय बेबो गाज्रि आं गरायाव गाखोबाय बेबो गाज्रि जों सानैबो गरायाव गाखोबाय बेबो गाज्रि मायाथो मोजां जाखो होमबाथ' मानसिफोरनि थाखाय गासिबो गाज्रि बाद दोन आंनि गोसो इयो आंनि गराय आंनि फिसा आंनि लाइफ आं रावनिबो खोथा खोनासङा नों गथ'खौ मा खालामदों नागिरदों बे नोंनि बाथ्रा नोङो मा सानदों बे नोंनि बाथ्रा ओंखायनो लामानि मानसिया सोंखारिबाय थागोन आरो जेसेबांनो नोंखौ सोंखारिबाय बिनि ओंथियानो जाबाय नों दावगाबाय नों माबा मोनसे मावनो हादों दा बेखायनो आं बुंनाया बेवहाय बयबो सिमां नुनो हायो गोरिबानो जा माहाजोनानो जा थाखा गोनाङानो जा थाखा गैयियानो जा बयबो सिमां नुनो हायो माबायदि सिमां आंनि गथ'खौ आं डक्टर इन्जिनियार खालामनो नागिरदों IAS अफिसार खालामनो नागिरदों आंनि गथ'खौ फैगौ मेट्रिकआव आङो 98% लाखिनो नागिरदों बे सिमांखौ बयबो नुनो हायो आरो जाय बे सिमांखौ नुनानै दिनैनिफ्रायनो बे खोथाखौ सिन्था खालामबाय दिनैनिफ्रायनो सोलायनो नाजाबाय बिसोरखौ रावबो हमथानो हाया आंथ' बुंखादों जोंनि फिसाखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो
बे पावारा बे टेलेन्टआ बिसोरनियाव दङ आरो नोंसोरबो नोंसोरनि फिसाखौ जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो नोंसोरनावबो बे गोहोआ दङ नाथाय जोङो जोंनि गोहो जोंनि बे पावारखौ जों बाहायनो रोङाखै जोंनि साननायखौ जों बाहायनो रोङाखै मानसिया साननायनि फारागनि थाखायनो जोंनि माबाफ्रा फाराग जायो साननाय हनायनि फारागानो जोंखौ गोबां फाराग खालामो गुबुन गुबुन मानसिनिख्रुइ दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन बे नोंथांमोननि साननायनि सायाव सोनारगोन आङो बुंदों बे सेल्फ कनफिडेन्सखौ लानानै आत्मबिश्वासखौ लानानै जेलानाखि जोङो जोंनि गथ'फोरखौ दैदेनगोन अब्ला नोंसोरखौ रावबो होबथानो हाया जोंनि फिसाफोरखौ माबा मोनसे जानायनिफ्राय रावबो होबथानो हाया नाथाय जुदि जोंनि सानस्रिया बेयावनो थाबाय थायोब्ला नोंथांनि न'खराव जोंनि ओनसोलाव जोंनि समाजाव जेबो सोलायनाय फैनाय नङा दा बेवहाय जोंनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनाबो दङ आं बिसोरखौबो बुंगोन आं बे लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसाफोरखौबो बुंगोन दहाय बुंनाय बायदिनो नोंसोरो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो बे नोंनि सायाव सोनारगोन नोङो मा जानो नागिरदों नोङो मा सानदों दा ओंखायनो आं बुंगोन जोंनि फरायसा बिथांमोनखौ दा जोंनि गोबां फरायसाफोरखौ जोङो उल्थां फाल्थां जानाय लामा ससेयावनो आन्दायनाय नुयो